खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बीटीसी आव खोनाफेरै नुफेरै आसरित घटना थामहिनबा सोमोनांथाव जाथाय होनना बुंनांगोन। क'क्राझाराव ओंखारदों लाइमोनफोरनि ब्रा आरो इनार सिखाव खालामनानै हमजानानै दोखो बुजादों सासे ब्रा सिखाव आरो इनार सिखावा। नंगौ बेबायदि बे लाइमोनानो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि पिजिनिफ्राय ब्रा आरो इनार खावदोंमोन आरो बे इनार आरो ब्रा खावनायाव दोखो बुजायो बे इनार आरो ब्रा सिखावा। थारैनो बे समाव बेफोरबायदि खौरांखौ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव एबा गुवाहाटी नोगोर गुबुन गिदिर सोहोरावसो खोनायोमोन, नाथाय बे बाराव क'क्राझार सहरनि साखाथियावनो जादों बेबायदि ब्रा आरो इनारनि सिखाव, जेराव गुबुन रायजोआव खोनायोमोन बेफोरबायदि ब्रा आरो इनार बायदि लाइमोनफोरनि गानग्रा जोमग्राफोरखौ खावनानै सीसी केमेरायाव नुजानानै बेफोरबायदि पुलिस बिफानजों हमजानाय जाथाया नोंथांमोना गुबुन रायजोआवसो खोनायोमोन, नाथाय जोंनि बीटीसी ओनसोलावबो बेफोरबायदि लाइमोन सिख्लाफोरनि ब्रा आरो इनार सिखाव ओंखारबाय। सांग्रां जा बे समाव बीटीसीनि लाइमोनफ्रा, जेराव आथिखालाव जोंनि क'क्राझार ओनसोलावबो बीटीसी ओनसोलावबो लाइमोन सिख्लाफोरनि ब्रा आरो इनार सिखाव ओंखारबाय। क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि पिजिआव ब्रा आरो इनार पेन खावनायाव दोखो बुजादों सासे सिखावा। बे समाव फिन फोरमायबाव क'क्राझाराव ओंखारदों लाइमोनफोरनि ब्रा आरो इनार सिखाव आरो बे लाइमोनानो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि पिजिनिफ्राय लाइमोनफोरनि ब्रा आरो इनार खावदोंमोन आरो बे खावनाय समावनो बे सिखावखौ हमनो हायो आरो बे सिखावखौ हमनानै दायो दोखो बुनानै बे समाव पुलिस बिफाननो दैथाय हरबाय होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। थारैनो बे समाव साननो गोनां बाथ्रा, जाय खौरांफोरखौ जों गुबुन रायजोनिफ्रायसो होनो मोनोमोन एबा नोंथांमोननो दिन्थियोमोन, नाथाय जोंनियाव दा जोंनि क'क्राझारावनो जों नांजाबनाय क'क्राझारावनो बे समाव बेफोरबायदि जाथावै खोनाफेरै मुगैजाथाव मोनसे मिनिजाथाव मोनसे जाथाया जोंनियावबो जाफैबाय, जेराव गुवाहाटी सोहोर बायदियाव दिल्ली मुम्बाइ बायदियावसो बेफोरबायदि लाइमोनफोरनि ब्रा इनार खावनानै हमजानाय बेफोरबायदि खौरांखौ जों नुनो मोनोमोन एबा होनो मोनोमोन, नाथाय दिनैनि समाव गिबि खेब बे बाराव बीटीसी ओनसोलाव बेबायदि इनार आरो ब्रानि सिखावनि खौराङा गिबि खेब जोंनि थाखाय बे समाव होनना बुंनांगोन। बे लाइमोनफोरनि जा बे सिखावानो लाइमोनफोरनि ब्राफोरखौ खावदोंमोन आरो दा सिखावखौ दोखो साजा होनानै बे समाव पुलिस बिफाननो दैथाय हरबाय होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों।